फुजा लाइभ बेसेना जाहैबाय जोंना सियाराव 150 रां हायाव 100 रां 150 रां सियाराव हायाव 100 रां दिन्थिनो थाखाय आखायाव लाबाय नोंसोरा सेथि सखौ दिन्थिनो थाखाय आखायाव लाबाय नोंसोरा सेथि सखौ दिन्थिनो थाखाय आखायाव लाबाय जांख्रिथायनि दैसोम जांख्रिथायनि दैसोम रायजोफोर जांख्रिथायनि दैसोम बे बर' सावथुन सिनेमाखौ जाय बिथांमोना नायनो होननानै जोंनि दुर्गा फुजासालियाव फैदों बे बिथांमोना थाबैनो जोंनि काउन्टाराव टिकेटखौ लानानै हाबफैनो हासिगौ ये डाला ना सेथिसखौ दिन्थिनो थाखाय आखायाव लाबाय जोंहा सेथिसनि टिकेटखौ टिकेट काउन्टाराव होगासिनो दङ लोगोसेयैनो दसे समनि उनावनो जोङो दिन्थिनो थाखाय आखायाव लाबाय जाय बिथांमोना गोदाव सोराव बेरायालाबासिनो जाय बिथांमोना बे जोंनि जांख्रिथायनि दैसोम बर' सावथुनखौ नायनो होननानै जोंनि फुजासालियाव फैदों बे बिथांमोना दाबो टिकेटखौ लानानै हाबैनो हागोन जोंना बावैसो समनि उनावनो दिन्थिनाय जासिगोन जोंना बावैसो समनि उनावनो दिन्थिनाय जासिगोन जोंना बावैसो समनि उनावनो जांख्रिथायनि दैसोमखौ सिनेमाखौ दिन्थिनाय जासिगोन दुर्गा फुजा कमिटिनि हांख्रायनानै लाबोनायाव सफैनाय बयनिबो जायगायाव खना खनला जायगायाव दाब जायगायाव मुंदांखा मोनबोनाय मेडेल मोनबोनाय बान्था मोनबोनाय बे बर' सावथुनफोरानो जाहैबाय जांख्रिथायनि दैसोम लाइभ एसे आखायाव लाबाय सोनितपुर डिस्ट्रिक्ट धेकियाजुलि दुर्गा पूजा गेम गोजा दाउदै गेम हांसो गेम बेजोंहाय जाय बिथांमोना जोंनि गोदोनिफ्राय मोनसे फोरमायहरनाय जायोदि जाय बिथांमोना टिकेटखौ लानानै गोदाव सोराव खना खनला गिदिंलाबायनानै दङ बे बिथांमोना थाबैनो फैनानै जोंनि सिनेमा हलाव फैनानै हाबफैना मानोना जोंहा दसे समनि उनावनो सिनेमा सावथुनखौ दिन्थिनाय जागोन सिनेमा सावथुनखौ दिन्थिनाय जागोन जाय बिथांमोना जांख्रिथायनि दैसोम फिल्मखौ नायनो होननानै फैदों बे बिथांमोना टिकेटखौ लानानै हाबैनो हासिगोन
बावैसो समनि उनावनो दिन्थिनो थाखाय आखायाव लाबाय बावैसो समनि उनावनो जोङो दिन्थिनो थाखाय आखायाव लाबाय सेथि श'खौ जोङो बावैसो समनि उनावनो जांख्रिथायनि थैसाम पार्ट 2 बेखौ नायनो फैदों लोगोफोर स' लोगोफोर दिखियाजुलि दुर्गा फुजा दिखियाजुलिनि स्टेसन सेरावनो मिन्थिबाय ना दुर्गा फुजा मिन्थिबाय नो इडिट नो फेस गोलोमफुजोब्बाय जांख्रिथायनि थैसाम होगासिनो स' रायजोफोर जायफ्रा जांख्रिथायनि थैसाम पार्ट 2 फिल्मखौ नायनो स'सो बिथांमोना बिनि गेजेरजों नुलांनो मोनगोन मिन्थिबायना लोगोफोर धेकियाजुलि बातासिपुर लोगोफोर धेकियाजुलि बातासिपुर स्टेसनावनो स' दुर्गा फुजा स' नोंथांमोना भिउसखौ नायनो हागोन नैबे सिनेमा हल स' नायलांबानो जाबाय धेकियाजुलि बातासिपुर स्टेसनावनो जांख्रिथायनि थैसाम पार्ट 2 लोगोसे दुर्गा फुजानि मिन्थिबाय नोंथांमोना लाइभखौ होदों आं स' नोंथांमोना नायलां बातासिपुराव माने बातासिपुराव जांख्रिथायनि पार्ट 2 दै मिथिबायना जांख्रिथायनि थैसाम फिल्मा आं ओरै बुहुद खनायाव दङ गेटआ बे बुहुद मानसि स्मकिं लाबोदों माने स्मकिं लाबोनायखौ दिन्थिला आङो स' गाबोनहाय फुंनि समाव गोबां मोजां रोखोमनि निउस फैगासिनो जोंहा BPFनि लाइमोन गांखंनि लेङाइ आफादगिरि कास्टम बसुमतारी सारा गोबां बाथ्रा बुंलांनो नोंथांमोना नायलांबानो जाबाय गाबोननि दिनावहाय स' ओरैहाय नायदो भिडिअखौ लाइक खालाम बेवहाय गेम होदों हांसो हांसो नै हांसोआ मेरलाथार देखायजोबगोन आं लोगोफोर स' नोंथांमोना नायलांबानो जाबाय बे माया फैयो सोरखिया नायबानो जाबाय सल्ल' मोनबाय नै गेदेरा मोनबाय र' दायो सोंगोन आङो बिनियाव गेदेर बेसे गारनायमोन नोङो 60 थाखायाव हांसो मासे मोनबाय आरो ने खाफाल मोजां नैबे गेदेरना 60 थाखा फैसायावनो मालाय हांसो मासे मोनलांबाय मिथिबायना स' नायबानो जाबाय 60 थाखायावनो नैबे हांसोखौ जोबजोब्बाय नै फुरा मोनसेमोन फुरा जोबजोब्बाय नायबानो जाबाय बैयो मायाव फैयो सोरखिया थै खेला फैदो नै नाम्बार फैगासिनो गासिबो सारि गैया निल स' आङो देखायलांजोबगोन नोंथांमोना नायलांदो ना मा होनो ओरैबो गेलेदो
So good game and game. Dalam batu ay tahu di game. Zero मानसि बुरजा बेयावसो थांगासिनो आं मिन्थिबायना गोलोमजोब्बाय लोगोफोर आयु गाबोन गोबां मोजां बहुद मोजां निउस फैगासिनो गाबोन स' नैयाव नायदोलाय सोरखि बेयाव नाय बेनाबो हांसोआनो फुरा जों बैयाव थांगासिनो मिन्थिबायना बैयाव मा दं नायनो Jelas begini bihoye. Like kalam bro, like kalam. Oh ya. So bihoye copyright figure, so bekerja kalah. Dari berbagai dintigasnya. Gebang kali. Good game. Daw आरो दाउदै हांसो लकेल दाउ बेफोरनि लोगोसे नोंथांमोना जांख्रिथायनि पार्ट 2 थैसाम फिल्मखौ शट नुनो मोनगोन अपेन लाइभआवनो होगोन मिन्थिबायना लाइक खालाम जेरैबायदि नोंथाङा निउसखौहाय लाइक खालामो थिग बेबायदिनो दिनैहाय आंनि बे लाइभ भिडिअ लाइक खालामबानो जाबाय देन्जार रोखोमनि बेवहाय बुस्थु होसिगोन ओरै गोलैबोगोन मार्बलसो दां ना मार्बल मार्बल दा नैबे दाउदै सोन्दो सल'खौफोर जांख्रिथायनि थैसाम पार्ट 2 जासिगोन होथ'वाखै माने मानसि सोहांबाय आंबो हाबहैथ'वाखै माने हाबनोसै स' नोंथांमोननो खनसे भिउसखौ देखायस्रोबावनोसै बे समाव माबायदि भिउस गाबोन फुंनि समाव मोनसे मोजां खौरां फैगासिनो आरो गोबां मोजां रोखोमनि निउस फारसेथिं दुखुनि बाथ्रा स' नोंथांमोना खोनासंलां गाबोननि निउसखौहाय फुंनि आं 8टा बाजियावनो होगोन गाबोन फुंनि समाव दुखुनि बाथ्रा लोगोसे मोजांनिबो खौरां निउसखौ नुनो मोनगोन लकेल दाउ लकेल दाउ गेलदो गेलेग्राया गेलदो लकेल दाउ आरोना बेसे मोनसे खथायाव गेदार फैसाखौ सोंगोन आङो लकेल दाउनि इबार' गेदेर बट मोनसेयाव बेसे बट मोनसेयाव खथा मोनसेयाव बेसे 20 थाखायावनो नोंथांमोना लकेल दाउ मोननो हागोन 20 थाखायावनो लकेल दाउ मोननो हागोन लोगोफोर होलागासिनो
20 थाखायावनो नोंथांमोना लकेल दाउखौ मोनलांनो हागोन नायबानो जाबाय बै बेयाव मा होदों 17 16 15 नाम्बार होदों आरो 23 नाम्बार बैयाव माया फैयो कम से कम 2 3 नोंथांमोना जांख्रिथायनि थैसाम पार्टिखौ नुनो मोनगासिनो बा नुलांसिगोन लाइभजों मिथिबायना ससे क्लिप दिन्थिगोन आङो नोंथांमोना ससे क्लिप दिन्थिगोन जांख्रिथायनि थैसाम पार्ट 2 फिल्मखौ नोंथांमोना नेबानो जाबाय भिउसखौ नाय ओरैहाय बे लाइभआ जाहैबाय ब्लग सिस्टेमाव फैबाय मिथिबायना गाबोन फुंनि समाव नोंथांमोना गोबां रोखोमनि निउस नुनो मोनगोन फारसेथिं दुखुनि खौरां बर' हारिनि थाखाय लोगोसे ओरैहाय जा बिपिएफनि लाइमोन गांखंनि लेङाइ आफादगिरिया गोबां रोखोमनि बाथ्रा बुंलांदों बेजोंनो लोगोसे प्रमद बर' साराबो गोबां बाथ्रा बुंलांगोन स' नोंथांमोना गाबोननि समाव नुलांनो मोनगोन लोगोसे आङो दायो दंफैयो जांख्रिथायनि थैसाम पार्ट 2 फिल्म नायनो नायलांदो सोरबा सोरबा अपेन स्मकिं सोबनानै फैदों एसे मान सनमाना खारना भिडिअआवबो एसे गाज्रि नुयो नङा होनबा दा बेफोरबायदिखौ एसे बोरैबा मोनो नङा होनबा पाब्लिकनि गेदारिंआव बेफोरबायदि सोबनाया एसे गाज्रि नङा होनब्ला आंबो सोबो मा मिसा बुंनो नङा होनब्ला दा बेबायदि नंद्राया आरोना Mana hero? Live video ro YouTube. Ya. Tahu dia apa? Live video. Luar gunung kediri naik nanggan. Eri konsil bra eri. Konsil eri. Luar bra. Dia macam kes ko dari dinci bra. Dengan pun bukan senang baik. Public gathering गान लाना फैदों गथ'आ जांख्रिथायनि थैसाम पार्ट 2 खौ नोंथांमोना नुलांगासिनो कमेन्ट खालामब्रा कमेन्ट कमेन्ट खालाम आखाइ हमनो बालायलै माथो पाब्लिक गेदारिंआव पाब्लिकनि गेदारिं
जांख्रिथायनि थैसाम पार्ट 2 नायनो थांनोसै हाबहैनोसै टाइम जाथ'वाखै जांख्रिथायनि थैसाम पार्ट 2 खौ दिन्थिसिगोन माने फैसानि खोथा थायोथ' नङा होमब्ला एबा बेसेयाव कन्टेक्ट खालामना लाबोदों दा बेफोरखौ बोखांनो हायाब्ला मैयानि समावबो गोबां मानसि जादों सेकेन्ड सु गाहाम सोलिलायदों सानजारां बर' फिल्मा स' दिनैबो जागोन होलायो मानसि सोजायाखै स' मानसि सोजना सोजोनाखै मिथिया हाबहैनायनि उनाव सोबायना मानसि सोबाय हाबखानसै रोजाबफैदो हाबखानसै बहा थालायखोब्रा साबेसे Mana? Ma fungba? Betul sudah? Tidak? Kita nunggu. Oh, Kita. enggak ada kan? Hah? Nang sholat ya? Nang sholat le? Nang kamu jalan yuk. Ini lah nang lah. दा जिराय फैबाय निउ जिराय लाइटआ नङाबाथाय फैबाय थागोन निउ जिराय दा लोगोफोर फैबाय जांख्रिथायनि थैसाम पार्ट 2 नायनो बेवहाय लाइभ नोंथांमोन नायनाय मोजां नाजागोन ससे क्लिप दिन्थिनो नोंथांमोननो जांख्रिथायनि थैसाम पार्ट 2 खौ डाइरेक्ट अपेन दिन्थिगोन कपिराइट फैजानो गिनांगौ गरमथार